गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायथि गासै बर' रायजो राजानिसिम आं बावहरबाय। ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्रा फोसावनायखौ जों मैयानिफ्राय नुनो मोनदों जे बर'नि सासे फावखुंगुर एबा एक्टर थाख्लाय नार्जारि बिथांनि जा भिडिअ' जों बेखौ बर' रायजो राजाया नुबाय। बाथ्राया बेसो जे बिथांखौ सासे गोबां रोंगौथि गोनां बर' हारिनि थाखाय साननो गोनां मानसि होननानै जोङो सानदोंमोन। बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे सोलायनाय लाबोगोन होननानै सानदोंमोन। हय नंगौ, बिथाङा बर' हारिनि गेजेराव माखासे सोलायनाय लाबोदों जानो हागौ। नाथाय बिथाङा दायो जे गावनि सन्मानखौ जानानै लाबाय, लोगोसेनो बर' हारिखौ बदनाम खालामबाय, लोगोसेनो बर'नि माखासे फिल्म प्रडाक्सन आरो बिसाखौ बिथाङा लासिं सिं खालामबाय। जे जों मालाबाबो हास्थायाखैमोन जोंनि गेजेराव आवगोल मोनसे बिसानि सुबुं बेफोरबायदि बिसानिनो सुबुंमोन बिथाङाबो बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव माखासे लाजिनांथाव खामानि मावनानै थांबाय। दा आरो नैथि खेब आरो सासे जानानै फैबाय। नाथाय बिदिब्ला जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसननि जा मानसिफोर बिथांमोना माबायदिहै माने माबायाव बर' हारिनि सावथुन मुलुगाव माबायदि खामानि मावगोन, बा गावनि बिमा बिफाया गावनि फिसाज्लाखौ माबायदियै सावथुन मुलुगाव खामानि मावनो थाखाय बिहोमा होगोन, बेखौ लानानै दायो जोंनि माखासे बर' आइ आफाया माने सानगोन आरोना। मानो जे सावथुन मुलुगा बेफोरबायदिसो नामा होननानै। नाथाय रायजोफोरा गोनो गोथो जानाङा जे नङा, बेफोरबायदि गासैनिबो गोसोआ एखे नङा, गासैनिबो साननाया एखे नङा, गासैबो सुबुङानो समान थासारिनि नङा। नाथाय बिदि होननानै आं जे बुंनो सानाखै जे बिसानि गासै सुबुङानो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव लोब्बा थायो मायो होननानै आं बुंनो थाङाखै। नाथाय बिसाखौ आं साबायखर बावो जे थांनाय समाव जा मोनसे गाज्रि थासारिया जानानै थांदोंमोन, बिथांमोना बिथांखौ एक्सपेल खालामनानै सावथुन मुलुगनिफ्राय बोखारनानै दोनदोंमोन। जेन बिथांखौबो अराय समनि थाखाय सावथुन मुलुगनिफ्राय बोखारनानै दोनो आरो बिसाया बे राहाखौ जे लायो, आंनिफ्राय बेखौ आं हास्थायो। बिथाङा जा फिल्माव बर' सावथुनाव जा माने केरेक्टार लायोमोन, जा फाव खालामोमोन, दा रियेलावबो बिथाङा बे सिस्टेमावनो जे फाव खालामो, जों बेखौसो दा हमनो हाबाय। रायजोफोर गोनो गोथो जानाङा। दायनिगिरिया दाय मावोब्ला आयेन दं, आयेना बिथांखौ साजा होगोन। लोगोसेनो लोरबां जानो नाङा बर' सावथुन मुलुगाबो। आं बेखौनो हास्थायगोन बड' एडभाइजार इउटुब चेनेलनि जानानै, जे लोरबां जानो नाङा। जोंनि सावथुन मुलुगा जौगालांनायखौ जों सानो, नाथाय बेफोरबायदि गाज्रि थासारि बा गाज्रि नोजोरजों थाङोब्ला, गाज्रि खामानिजों लोब्बा थायोब्ला, माखासे जे जोंनि फावखुंगुर बिथांमोना बा फावखुंग्रि बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि थानायखौ जों बर' आइ आफाया लुबैया। जों बर'नि सावथुन मुलुगखौ जों सापर्ट खालामो, जे इयुनावबो सापर्ट खालामबाय थागोन। नाथाय जोंनि गोसोआ लोरबां जायो मानो जे बेफोरबायदि मोनसे जाथावै खामानिफोरा जि जायो, अब्ला जोंनि बर' रायजो राजाया माने साननो गोनां जायो। माने आंनि जा साननाय नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामबाय। गोजोन्थों। आंनि भिडिअखौ जे शेयार नुयो जे आं
आंनि थांखिया बे नङा जे आं भाइरेल खालामनो होननानै आंहा बेफोरबायदि जेबो माबा गैया जे आं जिखुनु आं बाथ्राजोंसो नोंथांमोनखौ माबा खालामनो हायो माने बाथ्राजोंसो माने आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामो जे जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनाल'सो नुयो होननानै जे आं जिखुनु थाम्बनेल सामनेल आंहा जेबो होनायनि माबा थांखि गैया जे आं हारिनि थाखाय जा आंनि जोनोमनिफ्राय लानानै दिनैसिम मा सोलोंखो जोनोमनिफ्राय लानानै मा सोलोंखो आं बेखौसो नोंथांमोननि गेजेराव माने थौले मेलेमजोंबाबो शेयार खालामबाय आरो गोजोन्थों रायजोफोर जै बर' हारिनि